गोजौआव लाइट लगायनो थांगासिनो आं बांद्राय मोनायाखै अब्लाबो लगायहैनोसै जि दावरावखा इथिं मिस्ट्रिफोरा न' लुगासिनो धालाय सोलिगासिनो बिराद दावराव मेसिनफोरा गामिया लगायबाय एबार गोजौआव थांनि र' नाहरनि मिस्ट्रिफोरखौ अखा हाथारसिगोन जोंनावबो जि खोमसि जाजोब्बाय बार अखा फैथारगोन खोमा जि बरिया खालामखादो आरोना भिडिअ लाजानो बासै खोमा बेसेराफोरा मोनाबिलिनि मासे मोजां जादों एकदम गोजोननो गरमबो नङा थान्दाबो नङा अखा हाहां हाहां लाइट लगायजोब्बाय बांद्राय सान हाबाखैबाबो अखा दोमैनायखाय खोमसि नुबाय नङाबाथ' अखा दोमैयामोनबा दानो खोमसि जानायबो नङामोन पुरा सिङाव दङ आरोना थांनिसै फुजा खालामनो जाबाय आबैया मोनाबिलिनि दा नागिरगोन आंखौ आबैया जि बरिया लुखादों नायनो मोजां थारैनो आसुरिसो मासे मोजां खालामबोदो सिंनिफ्राय